खुंगा 54थि लोखि फुजा 2023 मायथाइनि सानब्रैनि हाबाफारि लानानै जि जोंनि दिनै बे हाबाफारिया सोलिगासिनो दं, दिनै थामथि सानाव दिनै सोलिगासिनो दङ। जिहेथु जोङो जिबायदि गुबुन बोसोराव फालिबोदोंमोन, थिग बेबायदि आसाखौ लानानै जों देग्लाय जि फालिदों, जोङो जेसेबांखिनि आसा खालायदोंमोन, जोंखौ जिबायदि मदद खालायदों रायजो राजा बेफार फालांगि होनो थाखाय फैनाय गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय, जों बुंनो थाङोबा दिनै सारा आसामनि लवार आसामनिफ्राय हमनानै गुवाहाटी, नलबारि, बरपेटानिफ्राय गासैबो ओरैजाय आपार आसामनि जे जरहाट, गलाघाट फारसेनिफ्राय जिबायदि जोंखौ मदद खालायदों, बिथांमोननि हेफाजाबाव जों दिनै जिबायदि मोनसे खुंनो हादों, बे जोबोद जोंनि थाखाय गोग्गाथाव। आरो बेबायदिनो दिनै जोंनि जि थामथि सान, बे साननैनि जि फारि हाबाफारि जालांबाय, बे जोंनि जोबोद माने गोग्गाथाव। खारन जों जिबायदि आसा खालायदोंमोन, माने गुबुन बोसोरनिख्रुइ थांनाय सानफ्राव जों नुनो मोनबाय जिबायदि मानसि गेदारिं जादों, बेवहाय जों बुंनो थाङोबा फ्राय मैयानि सानाव जों जुदि नायनो थाङोबा 7000 सुबुंफोरखौ जों बेयाव माने नुनो मोनदों। जोबोद गोग्गाथाव बाथ्रा बियो। आरो जों बेखौनो खावलायगोन दिनै जोङो लोखि फुजा कमिटिनिफ्राय जे जोंनि जि आरोबाव दिनै आरो गाबोन जि जोंनि हाबाफारि जानो गोनां दंबावो, बेखौ जों बयबो रायजोफ्रा माने दिनै जेरै जोंखौ मदद होनानै जिबायदि सान्थि मोनसे शृंखलाखौ लाखिनानै जोंखौ मदद खालायदों, जेबो दावराव दावसि जायालासेनो गासिबो धोरोमनि मानसिफ्रानो जोंखौ जों मदद खालायदों, बेहाय जों बयखौबो जों माने गोजोननायखौ जोङो जोंनिफ्राय जोङो जासिगोन। आरोबाव आं बेखौनो बुंनो सानबावगोन, माने जोंनि बेवहाय जि जों दा गोदो आबै आबौनिफ्रायनो 1969 मायथाइनिफ्राय जों बे लोखि फुजाखौ जों फालिबोगासिनो दङ। बेवहाय जोङो दिनै जिबायदि मोनसे जों बेहाय परिबेसाव जोङो मोनसे आवगोलहाय जिबायदि खुंबोदोंमोन, खिन्थु बे दिनै सोलायनानै जिबायदि महर मोनसे दिनै माने सारा आसामावनो मोनसे मुंदांखा मोनसे नैबे गलाघाट जिल्ला सिसुपानि ओनसोलाव जि लोखि फुजा खुंदों, जोबोद जोङो माने बाख्नायगोन। खारन जोंनि जे गासैबो माने धोरोमनि हमनानै गासैबो जोंनि बेफार फालांगिफ्रा मदद खालायनायनि उनाव बेखौ जोङो जाफुंसार होनो हादों होननानै जोङो बेखौ बुंनो थांबाबो जों माने बांद्राय बुंनाय जानाय। जोंनि बेवहाय लोखि फुजाजों आसलथे जोंनि नैबे सिसुपानि ओनसोलाव मैखोमै जोंनि बर' माने हारिया रायजो जानानै दङ। आरो जोंहा बेहाव माने बर' जाथि हिसाबै मोनफ्रोमबो बेहाय थानाय गासिबो रायजो राजाया मोनसे फोथायनाय दङ, आबादजों जिहेथु जोंहा नांथाबनाय लोखि बिमाखौ मोनसे फोथायनायनि माबायाव माने मोनसे बयहाबो अनसायनाय दं दे, गोसोनि साननायफोरखौ न'खराव बयबो थारमाने लोखि बिमाखौ फुजिनायनि अनगायैबो मोनसे मोनसे राजुहुवा भाबै जों बयबो बेखौ माने सिबिनायजों लोखि बिमानि अननाय आरो सिबिनायखौ मोनगोन होननानै आसा खालायो। आरो थिग बेबायदिनो बिमा माइनावआव बयखौबो बोर सारस्रिजों जों बेखौ जों कमिटिनिफ्राय जोङो माने जोंबो आर'ज गाबो माने बिमा माइनावनि खाथियाव। आरोबाव जों बेखौ बुंनो थांगोन, जिहेथु जोंनि बेवहाय थारमाने गोदोनिफ्रायनो जों फालिबोबाय थानायाव दिनैसिम बेहाय गिदिर मोनसे मोनसे मेला, दिनै फुजा होननानै नंला, जों बेखौ मेला होननानै फोरबो होननानै जों बुंनो हायो। खारन बेहाय गोबां मानसिया गेदारिं जायोबाबो जोङो बेहाय थारमाने जोंनि माखासे बेहाय आफादफोर दङ, जेरै जोंनि बान्जाय आफादनि अनगायैबो जोंनि बेवहाय नांथाबनानै थानाय जोंनि माने हारिनि जायफोर माने जोंनि आफादारि आफाद जेरै एबसुनि दैदेनगिरि बिथांमोननि जोंनि बे अफिसाव नांजाबनानै दं, बिथांमोननि मददजों लोगोसे जोंनि गलाघाट जिल्लानि प्रसासन माने हमनानै लानानै बिथांमोननि मददनि गेजेरजों जिखिनि बेवहाय थारमाने मोनसे परिबेस मोजां खालायनाय बेहाय जों बयनिफ्रायबो सहाय मोनो। आरोबाव जेहाय जोंनि थारमाने हाजार हाजार मानसिया बेयाव गेदारिं जायोबाबो मोनसे बुस्थुखौ जोङो कमिटिनिफ्राय बेखौ जों रोखायै बुंनो हायो, बेहाय जोङो लोंनायनिफ्राय हमनानै माने जि माने गाज्रि आखु आखा बेफोरखौ जोङो गोदोनिफ्रायनो जों बेखौ जोङो माने एलाउ होखायाखै आरो बेबायदि सोलिबोआखै आरो भबिसतआवबो हयथ' बे सोलिनाय नङा। बेबायदि मोनसे सान्थि परिबेसाव जोङो बेखौ खुंनो हागासिनो दं। आरो माने बेहाय थारमाने बुंनो थाङोबा गुबुन गुबुन जाथिफ्राबो जोंखौ मोनसे फोथायनाय दं, बेहाय जुदि फैयोबाबो मेलाखौ माने उपभोग खालायनायनि अनगायैबो बेहाय जे बेबायदि मोनसे सान्थि परिबेस मोननो हायो बिथांमोना मोनसे फोथायनाय दं। बेनिखायनो दिनैसिम जेबो बेबायदि दावराव दावसि जायाखै। आरो आं बेखौ जोबथारनायाव बेखौनो खावलायबावगोन जे आरोबाव जे जोंनि साननैनि हाबाफारि दङ दिनैखौ लानानै जे गाबोननिसिम बेवहायबो जेन रावबो जेन माने बिदि मोनसे गाज्रि मोनसे। परिबेस सृष्टि खालायालासिनो मोजां मोजां बे साननै हाबाफारिखौ मोनफ्रोमबो हाबाफारियाव जेन बारहोनो हायो, बेखौ जोङो बयनिबो नोंथांमोननि चेनेलनि जुगेदि जों बेखौ खावलायगोन, जेन बयबो जेन मोजां मोजां जों सहजुग खालायनानै बेखौ जेन मोजाङै जों बारहोनो हायो आरो जोबथारनायाव बिमा माइनावनि अननाय आरो सिबिनायखौ बोरखौ बयबो मोननो हाथों, बेखौनो आङो आंनिफ्राय खावलायगोन। आरो बयनिबो जेन उनावबो जेन मददखौ मोनबाय थागोन, बेबायदिनो जोङो उननि भबिसतबावबो जों बेखौ जेन बेबायदिनो मोजां सान्थि भाबै माने खुंलांबाय थानो हागोन, बेखौनो फोथायनानै आंनि बुंनायखौ आं एसेयावनो फोजोबबाय।